Hello guys, जों दिनै साइमालानिया तिरप्राजे खरकसा वानसा टेटक सा 5 जन रक बाय अबो हाय बलं गथुक बिसिंगो जुवाक नंगे टाबाटाब खायना नाय तंलाय फुरु पारानि गामिनि बर रक बाय मानजे गिरिक सो आ बोरि का कायसे बकपर बिहिया साफा फाले बिजनेस खाने द 5 जन वानसा काय पायनाय आ बोरिनि तलने टे मालमाटा रंग न ओंखाय डाइरेक्ट भिडियोनि टपिकखौ थांगै दिनैनि भिडियो सुरु खालायसिवनो इको बलंनि लेस क्रीम खरा वानसा थासकै जासिं पेरे आचुक लायो जुवाकtai बिरि नंलायो बलं बिसिंगो अबा हायके कबागे आ फालनाय बोरिनो वानसा बसा खक्सा मासा तत्रा मसमसे ओंखाय दल म जाबर वानसा रंखा 5 जन म बोरि साचिक से 5 जन चलाबाय 5 जन चला वानसा बाय बायके ताबादाब खानाबागे फायगे हनो बलं गथु रगासो पारा हातालनि रांनि लुबाय साकनि माल माटानो फालै निजिनि देहार त मुंचा मरनो नस्त खलायो ओ बिहा जमा बिहा बोरै तामुला माखानोनि ना सांनि माल माटारानो नों फालै रांनि बागे साक फांनाय बोरि रंनो त मसो हलमाले मुरारे हादा सुजागिया पुरा थासकै आतलेनो हाग्रा फुरा डाइरे नांता आफुरके यगजागे टियो दमा टं हावा दमा टं प्रा प्रांगो आंताया मा हाय तमुक तंलै यानो नाका रबाय जासि हनै आफुरके नों पुरा मा वानसोगानो बुजिखा नु बायखना ब्ले टाकोटे बुखो जौ दिनो तीन फाटी माइचाव हावास बारि जागबायै बारि जागे सेक्स बारि जागे तिनि निनो साक फालान नांखा म बिहा बोरि रंनि वानसो मुके ताइकुनिया बर सुरु बगा फाटे फाटे त्रिके हामजागो अ महमा गाने तालका केजों जा रां न रांनि बागे आ बोरि रंनि जिनि बसाना सुरु फालि मानाय जा अरे बनि जिनि जिसि बिन आ माल मातर जे फालि मानगो बबसाना फाला ताब तंबा अ रां तिनि करिंगे खना तंगो खना करिंगे तिनि तंगो अ रां फिया बोरिनि ना सानि माल मातरनो फाले तिनि दिनो नों मानजागे मान छरमा त प्राति कजते कजगै थांखा जेसे बरनि फान मान छरमा एबा बाय थांगाय ते सदनै रमै तुइ माया फिया अ बाहाय रां रंगाय तिनि करि फाना खना सामुगो थांगा अ बाहाय रां फायो फिया बरनि मान छरमान एबा थांगि फाखेंगाय ते रमै तुइ सदनै माया ओइ दंकलां बोरि आनि कोन रांचे खुनजुवा वाखम कान्ति कानि नारि ग्यांका निनि लाइफ ते निनि संसार रक ब्लाnya तलाते बुकलनाय ब्ले क्रेबै मेनि तमाजा बैथा वो बिहिया वानसो बा बिया तंनाय बिरे वानसो कि माया अ मरजमनो बिना तलानि माल मातरनो फालान हनै रांनि बागे अ बाहाय बिहा बोरिनो त आं लाका जिनो नुगिया खु मा ब बोरि साचि से ताबटा खायपुर चला पाजन से प्रकाबर खायतने जता से बकुन जाय जा चला पाजन बजे सबन रे दल नर काम के वानसो नाचिर अ बाहाय नि बोरिनि साको बसे सौटिसालि कबां अ दग्रसा वानसा पाजन बजे सब ताबटा खायजक दि हायबना बोरि कोन ये जे बिनि किजिक माथो बकुन जगे अ रां से दरगरा बोरि रांनि बागे आ बोरि ताम चला पाजन ब चला दजन बायफान ब सयतंना हायता ब रां से माना नांगौ ओइ बलंनि सियाल बोरि कबर तामो नों थियाचा नि आसांनि माल मातरनो फालै चाइथाना हिन्जो वानसा ताबो नों कस्त खाय काम तांगै इनकाम खाय जाया मा कक्ता रां बाय ताबा ताबा खायबर त चलाबा आराम बोरिबो आराम फिया बोरि के आरामनि बिसिं जे रां मानांगै बा आसांनि माल मातरनो त नों त पुरा फालसेना जोब्लासो गयम करम त ब कुसुबै नक्स अंजा हायपरा आ बोरिनि पुरा बुंखां नक्स अंजाक चिन बरग बायके बुथार जाक दं वानसा रबाय नों सिसियादे नों बोरि मासा केला र वानसा पाजन हबले नोरले फाइथाइलें लांबा बलं गथुमै आरो हाय ब रांसे दरगे 5 जन एरे 2 जन बन ताबदाब खायते जे रांसे दरगे अब हाय वानसि बाय बेखिया बोरि न नर ताम साना नु अब बोरि ना जासे पारा हासन जे वानसा ते खांग्रे जा रग बलं गथुको पालबासा के वानसा रग बा बियार नंगै फेगे बिया पिंगै ताबदाब खायने नाय तंलै फुरगे मानजे रिजाखा गुबुन्यो टेकासे को आ मानजा फुरगा वानसा न त फुरा खिखा कोब्रे पर टांग नांले दग्रसलि कसम जारा न वाइ छेरि फैना पडाम रना बा दम थे गेते अ वानसा आ बलं न पुरा आलबाय त खमा आ ताम साना हनु आ फालै बोरि से फालै तंग हुंकाय बा दुनियाव कास्टमार त पुरा पाने त तंगसिना जोब्लासा आ समय लिंगाय त फालै बोरि न त पुरा याखं या टेक सबे पुरा टांग नांता एग्जाम्पल ताबो आं बेरमा समस फालै तखा दुगानो हंकाय पाने कास्टमार त पुरा ब्रुं तंसिनाय ब्लासा ओ बिहियानि सिनि माल मातनो फालै तंग हंकाय कास्टमार बा मा खंगाय बा तिनि फाने खना फाने ता थगजा खंगाय बते बना फाने पायै बक्सा बा बुलायो देरमा किसिन देरमानो अरे ताबरे बोरियो तामंग बायखनो आबास बक्सा काय बा हामे लामो थांगै सांनि माल मातनो फालै आजिलायो मोर जों दग्रा जबस नर दुखमाना नांगौ हेलो गाइस भिडियो स्किप खाय करे नाय तम बिसिंगो अबले बेखिनावनो हामबा अब हाय भिडियो टपिक रग नर हामजा बायना ब्ले आं सायमा न नर हामजागो हंकाय बायब सं आं बा क्लाक प्रागे हायगोना को तंमालिया हमनि ससियेल मीडिया व निबिट तंमुरनो नुगै हंकाय बायब सं तिनि भिडियो आजतन्य अंखा